गैया जोंहा जेबो गैया रेसन बिलाइबो जेबो गैया सोंफैया जोंनो होफैयाबो सोंफैयाबो मा साननानै बे माबाफोराबो होनो गोसो गैया गोरों गोराफ्रा फैजायो जोंनाव बुजियो जोंनो खिन्था फैयाब्ला ओमफ्राय बिदिनो रागा जोङो सोंब्लाबो माबा माबि बिबाबो गावस्रा मावना लाबोनोसै रोङाबाथाय खिन्था फैनांगौना जों रोङि मानसिफोरनो आं मा बुंबाबो बायदिसिना होनजानो गिलायलाङो मानसिफोरा बायदिसिना होनोना जों गैयि मानसिफोरखौ नारसिननोबो बोलो मोनो बुखिनोबो बोलो मोनो ओंखायनो फैनोबो गियो दा 17 बोसोर BPF खुंथायनि समावबो आरो 5 बोसोर UPPL खुंथायनि समावबो सरकारनि मोनसेबो आस'नि मोननो हायाखै 37 नं धोनस्रि बियाबनि मोनसे नखरा जेबो मोनाखै सुबिदा आं लुगैयो अबसे जोंनि न'खरखौ नायनानै आं लुगैयो जोंनो आंथ' लुगैखायो मालायनि सफैबा आंबो लुगैजानो होफैजानो लुगैयो जोंनो खबर होफैजानो लुगैयो खबरखौनो होआ जोंनो आं सारखौ होजानो लुगैयो आरो हरनाया हरखायो साराबो बै जाग्रा मानसिफोर होग्रा मानसिफोरासो होआ जोंहानो नों आंनि मानसिफोरासो नङाबालाय मा बिसोरलाय बयनोबो हारसा जा बर' जा बांगाल जा उदालगुरि जिल्लानि 37 नं धोनस्रि बियाबनि सिङाव थानाय 2 नं भेर गामिनि आसाराम ब्रह्म आरो सिला ब्रह्म मुंनि जरासे गोरिब दुखुथिया नखर जाय सरकारनि बायदि आस'निफोरनिफ्राय जानगाराव थानांनानै दङ जिसे बोसोर सिगां BPF सरकारनि समावबो आरो दानि 5 बोसोर सोलिफु UPPL सरकारनि समावबो सरकारनि मोनसेबो आस'नि मोननो हायाखै बे दुखुथिया नखरा गामिनि गोरों गोरा सुबुंफोराबो लेखा रोङै गैजारोङै नखराव थांनानै खौरां लाहैनो सम गैया होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों सिला ब्रह्मआ आरो लेंबा लिंखायानो आंखौ लेंब्ला आं हाबगौमोन आरो लिङाबो आरो खबरबो होआ नों ग्रुपआव हाबगोन नामा होनबाबो हाबा आरो हाबनोनो लिंबाथ' हाबखागोन गावसोर लिंनायावसो आं थादों आरो खिन्थायाबो बेफोरबायदिखौ खिन्थानोबो गैया जेबो गैया आरो जायनो होनायासो होनाय होयैया होआ आरो जायनो हाबनायासो हाबनाय दाख्लै हाबफैदोंमोन जोंनाव माबा माबिसो बिनानै बिनि ज' खार मा खार माबा न' सफैगोन मा सफैगोन होननानै लानानै थांदों आरो थांनाय 2019 मायथाइयाव आसाराम ब्रह्मजों जुलि जाफैनाय सिला ब्रह्ममोननि नखराव BLOफोरा थांनानै खौरां लायाखै जाहोनाव भटार ID गैजाया रेशन कार्ड गैजाया बिसोरहा जायनि थाखाय दिनै बिथांमोनहा सरकारनि आस'निफोरखौ मोनसेबो मोननो हायाखै सरकारनि माइरं गरसे मोनजायाखै दा नोंसिनि न'खरनि हालोदखौ नुनो मोनदों न' बां गैया माने गोरिब जिउ खांगासिनो दङ दा सरकारनिफ्राय बेबायदि जेबो सुबिदा मोनाखै जेबो मोनाखै ओमफ्राय बिदिनो होआ आरो जों जा माबाबाबो मालायफोरना मोनबाबो जों मोनाखै आरो मालायफोरना सफैबाबो मोनाखै बिदिनो होगोन होनना बुङो होआ मुसारि कम्बल बायदिसिना माबाबाबो होआ आरो जोंनो सब बुस्थुखौनो आरो होआ आरो ओमफ्राय ओहो गैया जोंना जेबो गैया रेसन कार्डबो गैया जेबो गैया आंना माबायानो भटारानो गैयाबा भटार बानायगासिनो गैया जेबो गैया आंनाव भटार जेबो गैया आरो बिदिनो माबा गैया आरो जेबो गैया न' बायदिसिना सफैबाबो जायनो मोननायसो मोननाय जायनो होनायसो होनाय जोंनो होआखै आरो आं मा बुंबाबो बायदिसिना होनजानो गिलायलाङो मानसिफोरा बायदिसिना होनोना जों गैयि मानसिफोरखौ नारसिननोबो बोलो मोनो बुखिनोबो बोलो मोनो ओंखायनो होननोबो गियो आङो
दानो दा जाबायलै गोबावानो जाबाय 5 बोसोर आङो क'क्राझार पार्कआवनि क'क्राझार पार्कआवनि आरो लकडाउननि समाव हाबा जादोंमोन औ लकडाउनाव हाबा जाफैदों आरो सानै जाबाय आंनि हौवाया एखमबा हाजिरा मावो आरो हाजिरा मावो ओमफ्राय मिस्ट्रि खामानि मावो मिस्ट्रिबो मावो आरो बेयो गाव दाख्लै बे आथिङाव गाजोल हाबजानानै थानांदों आरो बेयो नङाबा हाजिरायाव खारबाय थायोमोन हारसिं ओहो जेबो मोना खबरबो लायाखै जेबो लायाखै आरो बिफैयाखै मालायनाव हाबफैबाबो जोंनाव हाबफैया आरो जोंना मालायनाव हाबफैबाबो हाबफैया बिदिनो गोदाव सोराव माबाबो हाबफैयाखै आरो मालायनाव हाबना थांगौ खाथि खालायाव थिं एरि मोनजोब्बाय होनबाबो जोंनाव मोनाखै आरो खाथि खालायाव थिं एरि मोनबाबो जोंनो हरा आरो नायफैस'आ आरो होगोन होनना बुङो सफैया बिदिनो मालायफोरनो होयो आरो मालायफोरनो होयो होनबाबो जों मोनाखै आरो ओहो मोननाया दाख्लै मोनदों आरो गांसे माबा बिदिनो फैसा लादोंसो आरो गांसेयाव 50 थाखा लादों आरो गांसेल' मोनदों जोङो आंनि बिहाव आंनि हौवा बे ओमफ्राय फिसाजो औ साब्रै जायो आरो मोनबाबो औ बे हाजिरा मावनाय मा मावनायजों माबानानै जायो आरो माइरंबो बायनानै जायो दुइस' बाहायबा 100 दोनबाय संख्रि बानलु बायनायाव बिदिनो माबानानै दोनबाय आरो ओहो आं जेबो ग्रुपआव गैखाया लाफाया आरो लेंबा लिंखायानो आंखौ लेंब्ला आं हाबगौमोन आरो लेङाबो आरो खबरबो होआ नों ग्रुपआव हाबगोन नामा होनबाबो हाबा आरो हाबनो लेंबाथ' हाबखागोन गावसोर लेङियावसो आं थादों आरो खिन्थायाबोना बेफोरबायदिखौ खिन्थानोबो गैया जेबो गैया आरो आङो जायनो होनायासो होनाय होयिया होआ आरो जायनो हाबनायासो हाबनाय दाख्लै हाबफैदोंमोन जोंनाव माबा माबिसो बिनानै बिनि जब कार्ड मा कार्ड माबा न' सफैगोन मा सफैगोन होननानै लानानै थांदों आरो औ कागज लांदों हौवानि आधार कार्ड एकाउन्ट नाम्बार लानानै थांजोबदों आरो रेसन कार्ड फन नाम्बार आधार कार्ड लानानै थांजोबदों आरो बेनो आंनाथ' गैखाया आरो भटबो होनो मोनखायाखै आं ओजों गामियावबो बेयावबो होफैनो मोनाखै एबार भटार कार्ड सफैबासो होनो मोनसिगोन पार्कआव औ औ ओजोंहाय न'आव माबासो आंबो खृष्टानसोमोन ओजोंहाय बेयाव फैबाय नालाय हिन्दु हाबा जाबाय औ ब्रह्म जाफैबाय जोंना आइ गैया बाबाबो गैया आं मालायनावसो खांजाहैनायसो सासे माहाजोनाव जेबो मोनाखै सुबिदा आं लुगैयो अबयसे जोंनि न'खरनि अबस्थाखौ नायनानै आं लुगैयो आंथ' लुगैखायो मालायनि सफैबा आंबो लुगैजानो होफैजानो लुगैयो जोंनो खबर होफैजानो लुगैयो खबरखौनो होआ जोंनो ओमफ्राय बुंबाथाय बुंगोन मागोन बिदिनो होफैगोन मागोन होननानै बुङोसै ओमफ्राय बुंनोबो लुगैयो बुङाबो जानो बुंबाबो मोनखाया बुङाबो मोनखाया आङो गोसोआनो गैखाया आंथ' मिथियाना आं ओहो नुफेराखै आं ओंखारलाबायाबो ना बिदियाव नुफेराखैबो ओंखारफेराबो आङो फैनाय खोनाबाबो जोंथिं फैयाखै जोंनाव हाबफैफेराखै इयाव नुफेराखै आं फैनाय मोनजोब्बाय बिदिनो गासिबो बिलाइ सेस मोनजोब्बाय आरो बे गामियाव गैया जोंहाल' गैया मोनजोबखाबाय आंहाल' गैया आरो दंजोबो ओहो आंहाल' गैया आरो ओहो औ सासे फिसालाया थाङो आरो अंगनबादियाव थाङो आङो फरायाखै ओहो फरायाखै आं दिखारजोंनो फरायाखै आरो नोगोद काहानि दंलै आंबो ओंखायनो गारबाय आरो आङो फरायाखै दुखुनांथाव खोथा दंलै आंहा अनेकनो आंथ' मालायफोर दाख्लैबो लुगैदोंमोन आङो न' गोदान सफैबाय आंनो होआखै आरो आंबो लुगैदोंमोन मालायफोरना मानो एथ' मोजां मोजां न' सफैखो आंना बोरो बिदि सानो आङो सोंफैया जोंनो होफैयाबो सोंफैयाबो मा साननानै बे माबाफोराबो होनो गोसो गैया औ आंथ' नुफेराखैबो गोरोंफोरा सोंफैजायो जोंनाव अबसे जोंनो खिन्थाफैयाब्ला ओमफ्राय बिदिनो रागा जोङो सोंब्लाबो माबा माबि बिबाबो गावस्रा मावना लाबोनोसै रोङाबाथाय खिन्थाफैनांगौना जों रोङि मानसिफोरनो खिन्थाफैनांगौ गावसोर खिन्थाबासो जोंबो रोंगोन ना फोरोंबा
जोंथ' रोङाना बेफोरखौ खिन्थाफैयाबो हाबफैयाबो आंना नंगौखौ नंगौ थगायलाबायाबो आङो आरो आं सिदा सादा मानसि ना जेखौ बुंनोबाथाय बुंनो हं हं आंना बिदिनोखा आङो सारखौ होजानो लुगैयो आरो हरनाया हरखायो साराबो बै जाग्रा मानसिफोर होग्रा मानसिफोरासो होआ जोंहानो होग्रा मानसिफ्रासो होआ होग्राया होयो बयनोबो गोरिब मानसिनोसो बांसिन होखायो जोंनो जों गैयि मानसिफोरनोसो होखायोना बियो बेफोर गैयि मानसिफोरनो होनोसो बिहरदों बे नों आंहासो होनो होआ नों आंनि मानसिफोरासो नङाबालाय मा बिसोरलाय बयनोबो हारसा जा बर' जा बांगाल जा सावथालानो जा जोंनो होयो गरिब मानसिफोरनो बांसिन गरिब मानसिसो होनो थिनखादों साराबो सारनि जेबो गोरोन्थि भुल गैया बे होग्रा मानसिफोरासो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।